भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खलसि दैसाया टंला फानेरि ओनसोलाव गोबां खहा खालामबोदों। उदालगुरि जिल्ला टंला फानेरि जानानै भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैसाया ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोबां खहा खालामलांदों होनना बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरदों। बिथांमोना बुंबावदों दि बे दैसायाव नांगौनि बारा अन्थाइ महलफोरा जावनायनि जाहोनाव दैया गोबारै बोहैबोनायनि थाखाय बेबादि खुरखा खुरसि खालामदों होनना। लोगोसे बिथांमोना बेनिफ्राय बारग'नो थाखाय गाव गावनो रां खांथुमलायना बान्दो थेनो गोनां जादों होननानै फोरमायबावो। दानिया फै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायबावदों खोनासंनि। जों प्रटेक्शननि थाखाय एक्चुअली जोंनि गामियानो खावसे थांखाबाय, नोंथांमोना नुदों उनथिं मानसिफोरनि हाफ्रा थांजोबदों आरो जों हेल्पनि थाखाय जों जुदिव सरकारनिफ्राय बिदि होनानै जों मोनाखै, नाथाय वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय जों जथेस्थ सहाय मोनदों। बिथांमोना जोंनो बे पोस्ट खुन्था होदों, जिथु पर्क्युपाइन होनो, अराउन्ड 300 होदों आरो बे जिअ बेग जिथु होनो बेखौबो अराउन्ड 1700-1800 जों मोनदों आरो बेखौनो लानानै जों दा गामिनि मानसिफ्रानो खामानि मावबाय थादों। जों जेसिपि लगायनानैबो मावनांदों, खारन जोंनि दलङाबो गेजेराव एकदम गोरा जानानै हा महल दंमोन बेयाव, ओमफ्राय हा गोरा जादों। बेनिखाय बेखौ जावनो, चेनेल जावनो जों जेसिपि बाहायनांदों। सानब्रैसो जाबाय बिदिनो जों मावबाय थादों गामिनि मानसियानो। जों बिदि जेबो मोनाखै, फैयाखैबो मानसिफ्रा नायनोबो, जोंखौ लोगो हमाखैबो आरो जों थांबाबो जों जेबो मोनाखै हहाय। नाथाय दाख्लै जोंनि थांनाय एमएलए आसो फैदोंमोन, रिहन दैमारिया, बिथाङा एसे हेल्प खालामलांबाय। नङा, रिहन दैमारिया आगोलनि जि माबाया एमएलए, बिथाङा एसे हेल्प खालामलांबाय। नाथाय बाखिनिफ्राय जों जेबो मोनाखै, जों गावनो फैसा खांनानैनो बे खामानिफोरखौ मावनांदों। जोंनि जिथु प्रब्लेम बे एक्चुअली जों जुदि नायो, गोजौआव ननायनि जिथु डेम दङ बे बायबाय, बेनिखाय दैफ्रा बांसिन जोंनि खलसि दैमाजों फैदों। नाथाय बिनि गेजेरावबो आरो प्रब्लेमखौ मानो एग्रावेट खालामदों, मानोना जोंनि बे जि सैंड माइनिं जायो, क्वारी माइनिं जायो, बिसोरो एकदम दै जिं जिङाव मावो, गेजेराव मावनानै होआ आरो बिनि थाखायनो बे जिं जिङाव गोथौ जानायखाय जेब्ला दैया फैदों होमब्ला बे गोथौ जायगायाव बिथिंनो लानानै दैया फैदों आरो जोंनि गामिफोरखौ खहा खालामदों। बेनिखायनो जों सानदों जुदि सास्टेनेबल खालामो बेखौ, बिसोरहाबो इनकाम नांगौ बेखौ जोंबो मिथियो, आरो सैंड आरो अन्थाइ जोंनोबो नांगौ न' लुनो मा लुनो। खिन्थु जुदि बिसोरो सास्टेनेबल खालामो, खालि गेजेराव जुदि बिसोरो जावोबा, सरकारा जुदि माबा मोनसे बिदि आयेन लाबोयो जिनि गेजेराव जोंहा गामिफ्रा खुथि जाया, नस्थ' जाया, बेखौ जों लुबैदों आरो हांख्रायदों। दा जुदि सरकारा बेबो जुदि राहा लायाब्ला, दा नोंथांमोना रायजो हिसाबै मा एक्सन लागोन बिनि सायाव? सरकारा जेबो लायाबा ना, सरकारखौ जोंनो फसंदों आरो बिसोरथ' हेल्प खालामखाथारनांगोन। जोंनिनो प्रब्लेम, जोंनि थाखायनो बिसोरो गसंनानै दं, लिडार दैदेनगिरि जानानै दं। बेनि थाखाय जोंखौ हेल्प खालामथारनांगोन। बिसोर खालामाबा आरो जों सोरनियाव थाङो, जों कर्टआवसो थांनांगोन माथो। आर्ट्स आरो साइन्स फरायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव एसएसएलसि आनजाद उथ्रिसारफोरनि हायार सेकेन्डारि सेथि बोसोर थाखोनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव आलादा आलादा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव खौरां ला 9957717276 9706504570936575908